गोसो थोनाय थाबोला खुदुमनाया फ्रि मोजां मोननाय थाबोला अननायाबो फ्रि रं नाम्बारजों हाबा जाबोला गथ'आबो फ्रि हाबा जानाय हिनजावजों लाइन मारिब्ला सानसे नङा सानसे मोनगोन नोङो बदनामाबो फ्रि क्या बात है भाई मजा वाव सुपर से ऊपर है पेमा भाई हायले नोंसो मोजां रोजाबनो मेथाइ वाव जा मोजां जाथारदोंना दे बेमारा जा खनसे रोजाब गोसो थोनाय थाबोला खुदुमनाया फ्रि मोजां मोननाय थाबोला अननाया फ्रि रं नाम्बारजों हाबा जाबोला गथ'आ फ्रि हाबा जानाय हिनजावजों लाइन मारिब्ला सानसे नङा सानसे मोनगोन नों बदनामाबो फ्रि बाप रे बा बेमारा जा मजा जा मोजां रोजाबनो नांगौ माथोलाय आंबो खोनानानै गोजोननाय मोनबाय थैंक यू सर थैंक यू गुड मॉर्निंग सर ओके गुड मॉर्निंग हा नोंसोरलाय न'आव फरायोना फराया माय डियार क्यूट अमा जानाय गथ'फोर फरायोलै सार हर सान फरायबाय थायो सार आंना फरायनानै बिजाबानो जिफ्लेथारजोब्बाय सार वाव लेट्स गो भेरी गुड बय बिदिसो फरायनांगौ सान हर आरो फरायनानै बिजाबखौ जिफ्लेथारनांगौ बेखौसो बुङो मोजां फरायनाय गथ' हा नोंसोरलाय बुन्दानि बायदि फरायोना फराया बेमारा जा नोंलाय न'आव सानफ्रोमबो मोजाङै फरायोना फराया फरायोलै सार आंबो बुन्दानिख्रुइ बांसिनसो फरायो आं बुन्दानिया फरायनानै बिजाबा जिफ्लेदों नाथाय आंनिया बिजाबा जिफ्लेयाखै सार थेवब्लाबो बिनिख्रुइ बांसिन फरायनायनि फोरमान दं सार आंनियाव बिजाबा जिफ्लेयाखैब्लाबो हा माथो फोरमान दंलायो नोंनालाय बांसिन फरायनायनि दे बुंलाय बेनि फोरमाना आंनो सार आंनो माने नै आंखौ नायलाय माबादि नुदों मानसिया फरायनानै जा खिलेंलें हामथारबायना रानथेंथें जालांबाय आं बेनो सार आंनि फरायनायनि फोरमाना दावा सिगारेट सोबै गारजा सोबै हामलांदों रानथेंथें जालांदों बेखौनो फरायसिनो होनदों थेरथा सारा खोनागोन आइ हिब्रमा बेमार आजारजों मा बुदुंमोना रायलायगासिनो जेबो नङा सार बेमार आजाया हर सान फरायनानै हामथारदोंसो होनदों आंबो नंगौ नामा अके बेमार आजा बिदिनो फरायबाय थादै मोजाङै देहाफोरा हामलांथों थेवबो फरायनायखौ नागारनाङा मिथिबाय आरो नोंसोर सानैयाबो बुन्दा आरो बेमार आजा बायदिनो मोजाङै फरायबाय था नङाब्ला फरायनानै साख्रि मोननायाथ' बाद हिनजावखौनो मोननाय नङालै बेखौले मिथिखा ओरैनोबा आथिखालाव हिनजाव मानसिया जेथिंबो दावगागासिनो दङ जुदि गासैबो बिथिङावनो हिनजावसाफ्राल' जौगायोब्ला नोंसोरलाय मा मावगोन हिनजावसाफ्रानो जुदि मन्त्रि एमएलए डाक्टर इन्जिनियार बायदिसिना खामानिखौ मावोब्ला नोंसोरसो लास्टाव हिनजावसाफोरनि खामानिखौ मावनांगोन जेरै माइ गायनाय ओंखाम संनाय ना गुरनाय जि दानाय हासिब सिबनाय हिनजावफोरनि दख'ना पेन सुनाय बेफोरखौसो मावनांगोन मोनथिखा मोजां फरायना लायाब्ला अके सार अके जों मोजां फरायथारगोन आच्छा दे आं नोंसोरखौ मोननैसो सोंथि सोंलायनोसै दे बुंलाय सोर हायो फोरानना दोननाय नाखौ मा बुङो ना गोरान सार ना गोरान अके मजा कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसनानो जाबाय जाय सेंग्राया रानथेंथें मोदोम फिसा बेखौ मा बुङो भेरि सिम्पल सार बेबायदि सेंग्राखौ गान्जा फाग्ला बुङो सार यस मजा कारेक्ट एन्सार सारालाय आंखौ जावबायसो नामालै साराबो रोंथारगौलै मोजां कुइसन सोंनो सारा नोंखौनो जावथारदों गान्जा फाग्ला होननानै साराबो देनजारसोलै आच्छा बुंलाय सोर सासे हायो एबार
सासे सिखावा सानफ्रोमबो हराव खावनो फैयो बे सिखावखौ माबायदि हमनो हागोन बेनि मोनसे खायदा बुंलाय राहा बुंलाय माबायदि हमनो हागोन सोर हायो बुं भेरि इजि सार बेनि एन्सारखौ आं बुंनो हागोन दे माबार बुंलाय माने सिखावा जाय सानाव खावनो फैयोना बै सानि न'नि सिखावा बबेथिंगालाय हाबथावना माने सिखावा बबेथिंगालाय हाबगोन बेखौ नायनानै माने लामानि एसे खाथियाव आरोना सार बै सानि न'नि खाथियाव न' सिङाव हाबनाय लामा मोखाङाव आरोना बेयाव फुल रुम बथल माने फुल टांकि लाल बथल गंनै जरासे दोननांगोन सार बिथिं मोनसे अब्लानो सिखावा फैनानै बेखौसो खोब नुग्रोयो सार खोब नुखांनायनि उनाव सिखावा बेखौ लोंनानै लागोन सार आरो लोंना लाखांनायनि उनाव सिखावा ओरैबायदि फेगोन ना रुम बथल गंनैनि लोंनायनि फेनाय हरसे सोरांसिबाबो बे सिरिखौनो मोननाय नङा सार बेखायनो बे रुम बथल जरासेखौ बै न'नि लांगोना मोखाङाव दोननांगोन सार अब्लानो सिखावखौ हमनो हागोन गोरलैयै जानायालाय जादों एसे किन्तु मा किन्तु जालायगोन सार माने जुदि सिखावा सिखावखौ फैनानै बै रुम बथलखौ लोङालासिनो लानासो थांबालायलाय अब्लाना मा जागोन बोरै हमनो हानो सिखावखौलाय सार लोंखायोलै सिखावफ्रा बेफोरखौलाय मानो लोङा जानो फ्रि मोनगोनखौनो एसे देहाफ्रा स्ट्रं जानायनि लोंथारगोन सार सिखावा लोंथारगोन सिखाव खालामनायनि सिगांनो बियो लोंनानै लाथारगोन सार देहाखौ स्ट्रं खालामनो थाखाय दे जाबाय दे एबार बुंलाय सोर हायो बे कुइसननि एन्सारखौ अखाफोरखौ मानो अख्राङाव सानाव नुनो मोना मानो हरावल'सो नुनो मोनो बेनि जाहोनखौ बुंलाय सोर हायो बेनि एन्सारखौ आं बुंनो हागोन सार दे बुंलाय सार सानजों अखाफोरजों बिदा फंबाय सार ओमफ्राय सानसेखालि बिफाया थैहां जानाय समाव सानैखौबो लिंनानै बुंबाय आरो सान अखाफोर ओरै फैलाय आं नोंसोरनो फंसे खोथा बुंलांनि होननानै बिफाया बुंबाय आरो सान अखाफोर बुहुमनि मानसिफोरा नोंसोर सानैया नङाब्ला रावबो थांनानै थानो हाया ओंखायनो नोंसोर सानैया नोंसोरनि खामानिखौ सिगांनि बायदिनो जेबो दावराव दावसि जायालासिनो आं थैनायनि उनावबो मोजाङै मावलांबाय था होननानै बुंलांबाय आरो माने अखाफोर नोङो हरावनो जोंबाय था माब्लाबाबो सानाव जोंनो नाजानाङा दे होननानै आरो सानखौबो बुंबाय सान नोंबो सानावनो जोंबाय था माब्लाबाबो हराव जोंनो लुबैनाङा दे होननानै नोंसोर सानैया बिदिनो अनलायनानै खामानिफोरखौ मावलांबाय था होननानै बिफाया सानैखौबो बुंलांबाय आरो बै साननिफ्रायनो जेब्ला सानाव जोङो अब्ला बै समाव अखाफोरा उन्दुनानै पर्दा खोबनानै आरामसे उन्दुनानै थायो आरो जेब्ला हराव अखाफोरा जोङोना बै समाव साना पर्दा खोबनानै मोजाङैनो उन्दुनानै थायो सार बेनिखायनो जोङो अखाफोरखौ सानाव नुनो मोना आरो सानखौ हराव नुनो मोना सार आरो माब्लाबा सानैबो लोमजाब्लाथाय मा खालामो बिसोरो बै अखा रानिखौ लिंहरनानै बुङो आरो अखा रानि जों सानैबो देहाखौ बोरैबा लोमजानाय मोनदों थां नोंनो साननैसो बुहुमाव खामानि मावथ'दो होननानै खामानिखौ थिनो आरो अखा रानिखौ अब्लानो अखा रानिया बुहुमाव अखा हाफैयो बै समाव जों सान आरो अखाफोर सानैखौबो नुनो मोना जेब्ला अखा रानिया फैयो Yes, moza, correct answer, correct. बेबायदिसो नोंसोरो टेलेन्ट जानांगौ जेखौ सोङो बेखौनो बुंनो हानाय अब्लासो नोंसोरो बुहुमाव गेदेर मानसि जानो हागोन दे बिदिब्ला दिनैनि क्लासाबो एसेयावनो जोबथ'बाय गाबोन गासैबो फैफिनलायदो दे सार